लाइथांनाय साल किसा सुकां कोक्तमा सफाइमानि लंथ्राइबिलि दलै त्रिपुरा bai khopjak देवरेट गामिनि पुष्पराम रियां बेंगालुरु सामुं खालायना थांगै sak langma sasumani yagulo tini January chidok salmari kraksalo बेंगालुरु तिप्रासा तीनतै बरंगनां MLA Paul Dangshu MDC Direndra Debromani chaitok mumbai पुष्पराम रियांनि मांगतै हास्तियो फाइ सपाइका kraksalo bubagra khorni birkung kholao मांगतै सपाइमानि yagulo लंथ्राइबिलिwo थै थांजाक पुष्पराम रियांनि मांगतै नुखुंगो तालांजाकनाय नरक कक्टमा थांनाय रकना हामबायदो जों लाइ थानाय चिनि 14 जानुवारि सानदेवो चिनि खरकसा ताकुक देवारेब बिनि पारा लंथ्राइबिलि दलाई त्रिपुरा पुष्पराम रियां हिनि मुंगै बो बेंगलुरु उरिबिग्रा बुसाबा सामुं तांगन बगै थांमाने आरो बो तामुंगै जानि चिन्तानि खबर फायगा बो सुसाइड लेगा हिनै गे तिनि सालो जों चिनि बेंगलुरु तिप्रासानि साइथकमा बिसिंति जों बरबाय कुरुं लाइखा तिनि अ टीमनि उंगै चिनि अरो चिनि ताकुक जन देबरमा दंगो ताइ चिनि 48 करमसरानि चिनि वाइटेबनि जत सिक्लारो बो दंगो चिनि लगिबो ताइ आं साकबमा फाइका ताइ बिनि गार्जेन संबो फाइजाक बनो रिसिभ खायनानै जों बुवाग्रा बिर बिक्रम बिरखुं खालावो मियानि सिमिनो जों कक सालाय दङ बेंगलुरु कक सालाय बिसिं तिनि फुंगो बनो बेंगलुरुनि सिमितु बुय जों ताबो बनो बिन मांगुथिनो जों रिसिभ लाइका ताकु पुष्पराम रियां ओंखाय तिनि नरं बिसिङो आं अबो काइसा कक पसानानि मुसुङो जारा फाटार हास्तेबो सामुं तांनाय थांनाय चिनि ताकु बुकुक सं जों बुजियो जथेष्ट चिन्ते प्रेसान जुंजाल जों बिग्रा जों चिनि बह काइसानि बागै फानो चिनि याफाव जानते जों फाटार हाव मा दङो बिहिक बुसा बुमा बुफा ताकु बुकबाय कागलाय लायै हाइफानो अब तालो माने अब बिसिकताल हाबमानि परेबो गोबांमा थानाय बिसि रगो तो उङैनो थांका ओमहाय इन्सिडेन्ट कतर ओंखाय अब बिसियो जतनस्लाय आंताय हार्ट मानि कारण जे दिनो चिनि पुष्पराम थैमानि दिनो अ दिनो से चिनि तामो दिफ्रां खामो खरकसा अरुप तिफ्रा ताकु अब खरकसा नार्सिंग लेखा सुरङै दङै माने बिनि मांगुथे अ दिनो सुतु मानि गे सालब्रुम ब्रुम जदि अमतै सुसाइड उंलायो थैलायो जालायो अमतै खागे बेलाय हार्टुंगो मनि बागै जरा फाटार हास्ते दंनाय आनि रांथनि ताकु बुकु संना आं कयना मुसुङो नरक थैमानि सिगां नरक हाजार बार वानसुकदि नरक न तुयै चिनि तिप्रासारकनि चिनि नक नखुं नरक नक नखुं चिनि गोबांमा इमां वाजाक दङै मानो नरक थैमानि सिगां अमन वानसुकदि चिनि बुमा उफा चिनि बागै ताम वानसुक खना थिनांनि बागै चिनि ताम वानसुक मुं दं नरक अबनति नरक बुतक वानसुकदि थैमा बाय चिनि प्रब्लेम जतमान सल्व मुं थांगिया जेफ्रबो चिनि थानिबो अमतै तंकेसे जरा फायो जों आबनो बाहाय खले चुं काटिनाय बाहाय खले चुं आबने मैनेजमेंट खायनाय जतबाय नरक संलायो सालायो नरक गुरुं लायो बुद्धि रक नालाय मानो आबनि बागै सांग नरनो कयो नरक भविष्यत अमतै उंनानै ता थांलायदि नरक ना आं अबनो कक्टसा आमय खुलुमका आं जन देब्रमा त्रिपुरा पिपल फाउंडेशन बेंगलोर त्रिपुरासानि प्रेसिडेंट हाय दिनै आं अजाव मा फाइकन नरक नखानाव सगाङो बखरकसा कथै आं अरुप त्रिपुरानि कथैनो रिसिभ खायना मा फैमानि फाइ दंमानि फंगन खबर मानखा जे ताबुक चिनि पुष्पराम रियां हाय कत सर थैके हानाय सो आं बेंगलुरु दंनाय जत त्रिपुरा ताहते बुकु जनो कयना मो प्लीज नरक जुदि कुनो माहाय प्रॉब्लम दगं तंग हांका नरक संनो कांटेक्ट खैमानो सुसाइड आं बार मा साव सुसाइड जत प्रॉब्लम नि सॉल्यूशन या ननो लग्रि तुमनानि आसक निनि मा बाबू जे 20-25 बছর কষ্ট খাইতি হেমানি আবরনো ওয়ান সুকদি केबो चिकन सा वालायमं निजिनि दल्लो वालायमं बा नकनि बरक वालायमं बाय महाय स्टेप रम ताति सारां कयना मुजुङो तामनि बागै हिंगांकाय ताबुं नरक जे तंनाय रक जों जे तंनाय रक जोंसे फ्यूचर सिन त्रिपुरा सानान नायथक कतलांना बागै फातार हास्ते रक बो नरकसि अमाहाय रकाय जुदि सुसाइड रक करं तंहांका चिन त्रिपुरा सारक बो बोखा बायनाय बा बसकांवा आबगना फना आबग थगयां थानाय तामनि बाय के दिल्ली मांसे थैलायो अमाहायं लायो हनै मीडिया रग नुबगै दङ हिंगांका बेंगलुरु हाय काहाय कायसा काहाम शहर रग मुंसितरा हायंगो सं प्लीज कयना मुजंगो नरक जुदि जेकुनो माहाय प्रॉब्लम मुं दङ जे माने नों साक सल्व फेमि आंका जों मैफान कांटेक्ट थाजे और निनि गाना गिनि बरक निनि बखानि बरक बायफान कक सावै
mohai rok step na hana takai di and hambai sarno tini oro phai chungno logi roma bagai hambai sarno ko tosa chungno phai logi roma bagai hambai nang media rong no phai logi roma bagai chung try khai ne bini je family by best to best sen bini family no tamo help khai le man hambai